गिबियावनो आं राहुल बर' 39 भैरबकुन्द समष्टिनि सिङाव थानाय आं सासे गामियारि सुबुं। आंनि गामिया जाबाय 2 नं सागुलिजार। आंनि भट मिरुआनो जाहैबाय बरबरि क'क्राझार। दिनै आं मोनसे बिटिआर सोरखारनिसिम आं मोनसे मेसेज हरनो सानो। थांनाय सोरखार बिटिआर सोरखारा जोंनो गोबां जौगाथाय होदों होननानै बुंनो हायो। जा जोंनि फरला दैमानि दालां बे दालांखौ बिटिआर सोरखारा जों बानायनानै होदों। जोंनो बे दैमानि सेराव मोनसे मेडिकेल गायसननानै होबाय। गोबां जोंनि जेसेबांखिनि खाथि खाला हालाम दं बेयाव बरिं गायसननानै होदों लोंनाय दैनि सुबिदानि थाखाय। लोगोसेनो लामा सामाखौ जोंनो बानायनानै होदों। नाथाय गोबिन्द बसुमतारी सारा जोंनो जेबो जौगाथायखौ देखायाखै आरो जोंनि हालामनि गासै सुबुङानो जानांगौ गोनो गोथो। सारा जोंनो जेबो मावना होला नामा होननानै। आंथ' नुदों फिसा फेनला माबा कम्बल बायदिसिना रानना होनाय बेखौसो आं नुदों। नाथाय जोंनो बेखौ नाङा। जोंनि ओनसोलाव फोरोंगिरिनि समस्या दं। जोंनि ओनसोलाव स्कुलनि समस्या दं। 9, 10, 9 आरो 10 थाखोनि बर' मिडियामनि जा फोरोंगिरि जराफुरि ओनसोलाव बेनो जोंनो मोजां फोरोंगिरि गैया। जायनि थाखाय जोंनि ओनसोलनि जा फरायसाफोरा मेट्रिक आनजादखौ मोजां उथ्रिसारनो हाया। ओनसोलाव जाय बिथांमोना फरायदों जोंनि ओनसोलाव रांखान्थि बिथिङाव गोबां उनफिननाय। बेनि थाखायनो आं बुंनो सानो फैगोन बोसोर फैबाय थानाय बे जा इलेक्सनाव जों बिथांखौ बोख्लायनो थाखाय रायजो राजाफोरा साननो हागौ। बेखौ बिथांखौ जों खावलायहरो जे थाबैनो जोंनि ओनसोलनि माखासे प्रब्लेमखौ गामियाव थांनानै रायजो राजाजों सावरायहैनांगौ, नायगिदिंहैनांगौ। जोंनि ओनसोलाव मा मा आंखाल जाना दं, मा मा आंखाल गैया। गोसो गुदुङै जोंनि हालामनि रायजो राजाफोरा मदद खालामबाय सारखौ। दिनै जोंनि ओनसोलाव जौगानायखौ नुहुराखै। दिनै आं बुंनो सानो जे जोंनि ओनसोलाव थाबैनो नायगिदिंहैनांगौ आरो जोंनि ओनसोलाव मानि आंखाल जागोन, मानि आंखाल जानानै दं बेखौ जुदि सुफुंना होआब्ला जोंनि ओनसोलनि जा रायजो राजाफ्रा जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरनिफ्राय सारा मोननाय नङाबो जानो हानाय।
जोबथारनायाव आं सानो आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आं निमाहा बिबाय। आंनि गोसोनि साननायखौ नोंथांमोननि गेजेराव आं शेयार खालामबाय। गोजोन्थों।